Mana ser बेरायदों दायो नै थांगासिनो ओमफ्राय बै गोजौआव मा आवाना सिकिउरिटि थाग्रा नामा बै गोजौआवनो थानाय फरेस्टफोर थायो फरेस्टारफोर थाग्रा बाय मा खालामदो संबाय ना जाबाय दायो जोङो मानाससिम थांगासिनो माने मानास खाथियावनो फैदों नालाय बेनिखायनो मानासखौ नायनानै थांसै होननानै फैबाय मानाससिम दे थांबाय दं दायो ओमफ्रायो नै माने मा बुंगोन बेखौ एसे उन्दुनाय बायदि मोनबाय थादों उन्दुनो ओंखाराखैनो मानास हाबजेनबायनो माने नोंथांमोना दायो भिडिअखौ नायलांबाय था नैबे बाउन्डारिसिमथ' मैदेरा फैया खोमा ना फैयो बारो नै बाउन्डारिखौ बारबोयो दायो होनायनिफ्राय बारनो हाया नङाबाथ' माइफोरखौथ' जाहैयोमोन नै बेथिं आरो नै आदै मादै माइ गायगासिनो माइ गायनायनि दैज्लां बोथोर नै लामा गेजेराव मैसो ना मैसो साइड जाबोगोन ना बियो मैसो दायो एसे अखा हानायजों दै जाजोबदों बेनो जोंनि आसामनि बिटिसिनि सिङाव थानाय मुंदांखा मानास हाग्रामा बैयाव जिरायसालि गोबां मानसि फैयो नै हेलो नेट लगाना है सर मोर फ्री सनिया जान नागिरदोंमोन ना उनाव टाइमआव आपनि फन करले हल दे दैया एसे माबायदि खालामोनथाय दै जादोंमोनलै जराव माबाफ्राबो बायलांजोबनो हमबाय बिदिनो नै बायाखै लामा बानायगासिनो माने दै गैयाथ' थिगानो दं दे दै गैया माने हेल' बैयाव दै फैयो मनज ना आंलाय एकदम माथो रिसिभ खालामलायाखै नै साथिंनो बबाव दङ ओमफ्राय दा मुसायाव थाला ओमफ्राय नै गथ'फ्राबो माने दा हाबदों बोरसि बोनदों बे आलासिफोर दङ उदालगुरिनि ओमफ्राय एसे नायनो माबादों माने मास बायसो ना नों थानायबा एसे मुलिखौथ' दा सानडे हिसाबै फ्रि दं दां जों गासै मा होनदों दा बेनिफ्राय बैथिं दङ नै जोंहा सुजिता बेस्थ' फनाव ओमफ्राय जों दा नै
बेसेबा गेदेर बेसे समायना मा बेफोर बारिया नों गाय नोंना गाम्बारिया नैबायदि बिल्डिं सब जेरावबो फरेस्टार गोजा थाजोबनाय ना फरेस्टनि साख्रि मावबाय थानांगोन आरो इदियाव बाससो नांबाय थानांगोन जोंनि खाफालावबा दंना गैयाथाय एबार नुनो मोनगोन ना मोना दावराय मासेसो नुजाबाबो सान्थिसो मोनलां बै माबे मैसोसो ना मैसोसो मोसा दङ गान्दाया बहाबा एरसोना दंथारो बियो जों नुथारगोन जेरैखि जाया Let's go now. Này थांबाय थादों नोंथांमोनाबो नै बेसे गेदेर नुलांबाय थादों जोबोद गुवार गेदेर लामा होथेनाय नामा बैयाव मा लिरदों मोसौ सोनाय बन्दनो मोसौखौथ' मानसियाथ' सोनो नांसोआ मालाबा मोसौआ गोरोन्थियावनो हाबो मानसिखौ दानस्रांनायबा ओमफ्राय समायना जाना दं जायगाया नायनो समायना जोङो गान्दा नङा नै बोरमाखौ नुबाय नै बै नैलाय फिसा गान्दा इयो हाग्रामानि माबायाव दोनथ'लायबाय एबार बिसोरनियाबा मा मावनांगोन नै लामाफ्रा मोजाङै सेंसन जायाखैना लामाफ्रा दाबो एसे गाज्रि दं माने दायो नोंसोर बायदि लामायाथ' मुंदांखा माने जायगाफ्राबो मुंदांखा हिसाबै बयबो मिथिखानाय हिसाबै लामाफ्रा एसे मोजांसो जानांसिगौमोन नाथाय मा बुंबावनो दासिमबो लामाफ्रानो अबस्थायानो गाज्रि नैबे माया बियो कटेज गोदान बानायगासिनो नै नोंथांमोन सोरबा बोरमा जागोन नामा नै बोरमा बिराद फाल दंसोगारो बोरमा जायोबा कमेन्ट खालामना हर दायो जों जेबोखौ नुथ'वाखै माने नै मा होनना बुङो बेखौ ओमफ्राय हा टुरिजम खालामग्राफ्रा थाफैनाय नङा बियो माने दायो बानायगासिनो माने बानायनाया कमप्लिट जाबाय खोमा ना जाथ'वाखैनो बानायबाय थादों माने बेखौ माबाफोर नाम दोनगोन नामा Manas Wild Secretary Sensitive Tourist Center Camping Site बानायगासिनो माने गासैनिबो थाखाय मोनसे सुबिदा जायफोर टुरिस्ट खालामनो फैयो मानासनि सेर नै माने बर' गामि गोजाना बिसोरो बर' गामि दं न'खरफोर दं दा वाइल्ड टाइगार रिसर्ट बियो नैबे टाइगार रिसर्ट बानायगासिनो लासै बिदिनो फैगासिनो मोनसे आरो गोबां खामानि दं गोबां मावनांगौ दङ मावगासिनो लासैनो बैसोरनो न'फ्रा नै बोरै थायो
nilai mukra. Mansi mukra le bisir. Hagrani mansi. Manas Sikiri ini ke. Sikiri kota ini. Sikiri. Ma Sikiri. Sikiri lodge. Oh, Sikiri Lodge. Angla sande ma Sikiri be Sikiri Lodge. बानायगासिनो उतुन्दैयाथ' गोसो जाबानो फैयो दा माथो फैया जायगायाव नुबाय थानाय नालाय बेनि मोनसेयानो जोङो ओरैनो खै किल'मिटारसो जायो नोंसिनिफ्राय बेनो आन्दाज Oh, mana sih? Dos. Kom jangan di situ. Situ mana kan? Ser jauh banget. Masih color komnya getang नुजोबदों बिलाइफ्राबो getang ज' माबा गारिखौनो getang नुखाबाय जोंनि खाफालाव दिनै मा नुगोन जेबो मिथिला दायो दासिम जेबो नुवाखै मोख्रा मासेबो नुवाखै मैदेर गान्दायाथ' बाद दा खेबथ'लालै दा खेबथ'ला माने दा मोनखाला नोङो नोंसोर फैनाय जाखाला ना थ' होमबालाय नै माने जों दायो दं माने मा बेखौ 11 स्माइलिं टाच केक नामा बेयाव दायो दं दायो नै एसे नायलांसै Wow, अच्छा लगा है बहुत मोजां जायगाया नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन मा नाम बियो बैनि स्माइलिं टाच केक बोरै नांदों सिरिना बोरै नांदों साहा बागानबो दं सेरावनो गय बागान गायनानै मानसिफोरा गोसो दं माथो खालामनो फैदों बिनिफ्राय बिसोरो बेरायनो फैदों मानसिफ्रानो बिराद मानसि फैदों दा एसे खम दं माने खमालाय खमसो Wow. Ini dong saya bakal naik Krishna kalau gitu. Sudah naik motor. Tidak sedang kerja bagaimana? Mana sih tangga sini dong. Ini buat mana lagi ya? Bây giờ không có bà này mà là nó cùng đi đây là không vấn đề gì sao là साहा बागानखौ बारा देखायबाय थाला आङो माने नोंथांमोनखौ मानाससिम देखायनो होननानै फैदों बेखायनो मानास लामाखौनो देखायलांबाय थानोसै आं लामाफ्राबो जा स्टाइलनि sudah जोंनि खाफालावलाय जेबो गैमारा नामाब्रा माथो जेबोखौनो नुला
दायो जोंखौ गिजोबना खारजोब्बाय राग गोसा मानसिफोर फैजोबदों नालाय मोसा माथो बिराद दामथारनो बेयाव बेनोथ' खाम्फा हाबनायालाय मा खालामनो फट'फोर लानोबा लाजागोन लांलाय आं सोरबो ओजोंथ' हाबबाय थाखायो मोसा जंगल रिसर्ट मानास नेसनेल पार्कनि सेराव दं रिसर्ट मोनसे बियो जायगाफ्रा नोंथांमोना जायगाखौ बोरै जायफोर फैफेरबाय बिसोरथ' मिथिखागोन जायफोर फैफेराखै जायफोर फैफेराखै बिसोर बिथांमोना खोन्थाहर नैबे जायगाखौ नायनानै बोरै मोनदों जायगाफ्रा बेनो मोसा रिसर्टनि सिङाव थानाय माखासे नायनांगौ जायगाफ्रा अमा बेथ' हाग्रानि अमासो ना बे हाग्रानि अमा थावख्रि ओमफ्राय नैबे मोसा आं दुप्लिकेटखौ नायनांसिगोनथ' आरो नै दावराया बानायनाय बैनिलाय बिफाङाव थाइजौ नांदों थाइदों बिथिंलाय नै खामानि सोलिगासिनो मावगासिनो Musa Jungle Resort. Mana mak? Oh, apa ni sebenarnya? Ini saya tu. Ja, pergi ada yo seri meri kali ke jalok. Sepuluh bunga. दामालाय ओंखाम जानो थांजोबदों बै सासे लोगो मावलियै बेयावनो मावोमोन आं फरायनाय गैया मोनसे हाबना फैदों जों दायो गेटखौ मोनबाय ना गेटआव साफायनो नामा फट' साफाय जायो बैसिम थांनो हायो ओमफ्राय फट' साफायनो बेयो नायनो हागोन र' बे लाखिनो
बे मानसि गैथ'वा जों दायो मायाव दंफैयो जोङो दा मानास गेट नाम्बार 1 आव दंफैयो जोङो बेजोंनो हाबलांगोन भुटान मानास गेजेरजों दसे ओरैनो पिकअपफोर नायथिंनोसै बेखिनियावनो पिकअप मोनगोन नोंनाव बे खाथि बै बे औ माबानिया अमियानिया भुटान दानगोन ओइ पिकअपआ मासे बै मासे बारा गिदिर नङा आरोना फिसा सुजिदायाथ' गोसो जाबानो फैथारो जोंबो फैयो माब्लाबा ओरैनो सोरबा लोगो फैबा देखाय फैयो लकेलावलाय ओरैनो नुबाय थानाय बारा नायनो गोसो जाला आरो जोंफोरो मिथिखानाय नालाय सार मोनखानाय नालाय बे मोनबासो नायगौमोनलाय रोङाबा लकेलाव मा नायबाय थानोलै होननाय बायदि जायो आरोना लकेलनिबा फांसेसो मोनबा मोजां जागोन आरो आंनो दाखौ फांनैसो मोनबा मोजां जागोन आरो फै सिगाङाव थांनोसै इयावल'सो केनियावनो 10 कौटिसिम दंहाय खोमा थानांगौ मानो गैया जानो वाव मायो बेयाव मायो मानि इन्डियानि बर्ड माने मा ओरैनो फ्रेम बानायना दोनदों नामा नै माने जोङो दायो बे सिङाव लासै हाबनाय जानाय नंला माने दायो टिकेटआ बेसेबां लायोमोनथाय बेयाव बारा इमान मोजां मिथिया आंबो नैबे माने ओरैनो मोनसे माबा बानायना दोनदों बैथिं सिङाव बैथिं नुहुरनाय लामाया बैथिं थांबाय थानो हायो सिङाव बेनिफ्राय बेनि थाखाय पारमिसन लाना थांनांगौ जागोन बेनिफ्राय सुजिदा फैलाय ओमफ्राय बेयाव सिङाव हाबलांनाय बा बेयाव पारमिसन लानायफ्रा बोरै पारमिसन लानायाव टेक्सि इउनियन दं इउनियनाव जोङो टेक्सि हमनांगोन जिपसिखौ ओरैनो थारमाने 1 डेनि थाखाय माबा लायो 2000 लायो 2000 नों ओरै माने गिदिंनो हागोन मथंगुरि थांनो हागोन ओजा गिदिंनानै दैमारि ओरै कानेक्सन खालामनो हायो जोंनि बिदि गामिथिं ओरै जायगा दं बिदिनोसो एग्रिमेन्ट लानांगौ आरो ना ओरैनो गेट पासनि थाखाय इयाव रिसिप्ट थानांगौ होमबानो जायो आरो रिसिप्ट माने बोरै रिसिप्टआ पार मानसि जेनेबा नोङो गंसे गारियाव नोङो साबेसे मानसि थांगोन बेनि थाखाय मोनसे रिसिप्ट नांगौ आरो बेनिफ्राय बे गारिनि दामाथ' एक्सट्रा बेनिफ्राय मानसिनियाबो एक्सट्रा मानसिनिया ओमफ्राय सासेयाव बेसे फुरि बिसोरो जोंथ' लकेल हिसाबै फैसा होनानै हाबफेराखैना जोंना ओरैनो हाबलाबायनो मोनखायो नालाय दा बेसेसो बारायदोंथाय ओरैनो पार केन्डिडेट 50 थाखाफोर लायो नामा हाबनायाव सासेयाव माने बिदि फैसा लाया आरो लानाया होमबाबो गंसे गारियाव मोनसे ओरैनो लाम साम लाखियो खोमा बिसोरो ओमफ्राय जिपसि पारमिसन नङाबाथाय जिपसिनियाबा हाबनो होआ आरो बेहाय ओमफ्राय जिपसियाव जेनेबा ओरैनो गाखोनाय बा थांनाय लिमिट माबाफोर दं नामा मानसिफोर साबेसे थांनो हायो बा बिदि माने केपासिटि हिसाबै बिदिथ' लिमिट गैया खोमा जेनेबा बांद्राय बुरजाथ' गाखोजाखाया नालाय भारा जायोबा 10 8जनफोर 7जनफोर गाखोजायो नामा जिपसियाव बेसे केपासिटि दंलाय जानाय जिपसिया बेसेबां सिट दं इटानो हागोन आरो ना उजोबनो हागोन बेनिफ्राय लोगोआव आरो गार्ड लांफानांगौ गार्डनि थाखाय एनाउन्सखौ बिसोर होनांगोन लांगोन जाय लांगोन माने बिसोरनि थाखाय एक्सट्रा आरो ना थिगानो दं मोजाङानो फैनानै मोजां मोनबाय माने उननि समाव माने मोजाङै फैबावसिगोन माने दायो जोंहाबो एसे आथुर जाबाय आरो बे खाथियाव एसे नुलांनायलाय एसे हाबलांनो होननानै मा होनना बुङो फैब्रबनाय जाबाय माखौ नै मिथिया बैयाव दं नै फाउन्डेसन स्ट'नखौ मानास नेसनेल बैबे प्रजेक्ट वाइल्ड लाइफ बेनिफ्राय
बैयाव दं गोजौ जायगाया नोंथांमोना दायो नै उल्था नुदों नेसनेल पार्क दा नुखाया मेसेङाव फैनांगोन बेरायनो दैज्लाङाव जाखायानो दै थानायखाय ओंखारा इसोर बोरै थाजोबो जेनेबा दंना गैला सोंबाय बैयाव सिगारेट लानाय